हेल' लोगोफोर आं दिनै आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासिबो बरायग्रोना थाबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। भारत माता की वंदे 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 भारत माता की भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे मातरम। बे हरिनागुरि हाई स्कुलनिफ्राय रिले खालामदों। नायलांबाय लोगोफोर हरिनागुरि हाई स्कुलनि बियो। बस तेरी याद थी जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती रुलाती, सबसे प्यारी तेरी सूरत प्यार है, बस तेरा प्यार ही माँ तुझे सलाम। वंदे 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 भारत माता की भारत माता की भारत माता की भारत माता की। सारा दिनैनि दिनाव मा मेसेज होनो सानदों? दिनै जोंनि भारतआ उदांस्रि मोननाया 75 बोसोर जाबाय। बे 75 बोसोरनि उदांस्रिखौ लोब्बा लानानै दिनै आजादी की अमृत महोत्सवनि मुङाव दिनै बे हरिनागुरि हाई स्कुला गथ'फोर आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै मोनसे हानजा सुरनाय जादों, जाहाथे बे जोंनि उदांस्रि सानाव जोङो दिनै भारतखौ गोग्गाखांनानै जोंनि उदांस्रिखौ गोसोखांनो जुनै जों बे हानजाखौ सुरनाय जादों। आरो आं बेखौनो मेसेज होयो, जोंनि गासै भारत खना खनला दिनै बे 75 आजादी की अमृत महोत्सवखौ खुंनो थाखाय फालिनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ सार।